देबखौ माने बिफिबा केन्दिडेट होनो नाङा बे बिराद गिदिर समस्या जागोन देबा जे बे केन्दिडेटनि एप्लाइ खालामगोन बे आसुरित जादों बेखौ बे खालामनो नाङामोन आरो जाय प्रिटास नारायण देबा बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारिखौ बेनि केस होदों $5,000 फैसा मोनैनि खेबाखै गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव बेनि बागै फंनैसो बुंनो दं होननानै सानो गोबां इउटिउबार्सफोर दङ नाम मुंखौ लाथ'ला बिथांमोना सोरनिबा लाइफआव मोजां फैनायखौ लुबैदों ना सोरनिबा लाइफआवहाय आरो फिन खनसे गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां बा बेफोरबायदि थाबाय थानांगौ होननानै साननाय कलेज प्रभिन्सलेस बे सरकारि स्कुलफोरखौ बे सरकारि कलेजफोरखौ सरकारि खालामगोन होनना एकर्डआव लिरनाय दोङो नै दाखालि बै 10टा कलेजखौ प्रभिन्साइज खालामदों ना दरमाहा मोजां ना माबा मोनसे एमेन्डमेन्ट दङ निदायनिगिरि हाग्रामा जायामोनबा स्कुलखौ नों मानो प्रभिन्साइज खालामाखै थाव खनेन्द्र सारा मास्टार साख्रि मोनदों हाग्रामा महिलारिनि दिनाव खुलुमबाय हेल' एसपि ब्लगनि नायगिरि नोंथांमोन फिन खनसे हेल' एसपि ब्लग चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय भिडिअ'आ जोबोद डिले जाबाय सानथाम सानब्रैसो नोंथांमोननि सेरावहाय माखासे आपडेट्सखौहाय लाबोनो होननानै सानदोंमोनब्लाबो समनि आंखालनि थाखाय आं नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ'खौ रेगुलार लाबोनो हायैनि थाखाय दिनै गिबियावनो निमाहा बिनो थाग्रोबाय दिनैनि आपडेट्सआ जानो थांगासिनो दङ माखासे रायजो राजाफोरनि अजद मानि फारसे नैबेखौ नोंथांमोना भिडिअ' जोबजासिम थालाङोबा आंजों लोगोसे थांफाबाय थायोब्ला नोंथांमोननो गासिबो खोथाखौ फोरमायनानै होगोन आरो लोगोसेनो बिक्रम दैमारि आदानि माखासे बिबुंथि मन्टु बर' मानगोनां एमसिएलए बिथांनि बिसिया साख्रिखौ सोरनि सरकारनि समाव मोननायमोन नैबेनि बागै मा बुंदों बिक्रम दैमारि आदाया नोंथांमोना नैबे क्लिप्सआव नायनानै बुजिनो हागोन मेन लिडारखौनो बुंदों आरो नैथियाव सोंलायदों जों बै मन्टु सार एमसिएलए कक्लाबारिनि बिनि बिसियाबो हाग्रामा महिलारिनि दिनावनो आरो बिनि लोगोआ साख्रि मोनदों मास्टार मोनदों 600 जोंना बेसेबां मोनदों थाइसे फैसा होनाङाखै बिनियाव सोंदों मन्टु सारनि बायद'नियाव सोंनो थांदों नोंथाङा फैसा होनांदोंमोन नामा हाग्रामा महिलारिनि समाव साख्रि होनायाव सोंनो थांदों बिथाङानो माबा जागोन बुंना साखि जागोन आरो होनांना होनाखै आं प्रुफखौसो होदों खनेन्द्र साराथ' थगायाना खनिन एबसुनि नेहाथारि बिथांनाव सों बिथाङा बबे समावहाय साख्रि मोननायमोन सोरनि सरकारनि समाव साख्रि मोननायमोन बेनि बागै बिक्रम दैमारि आदाया मा बुंदों नैबेखौबो नोंथांमोना ससे नायना लायो आं नोंथांमोननियाव बुंगोन दा हाग्रामानि समाव साख्रि मोनबोनाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि खनेन्द्र साराबो मास्टार साख्रि मोनदों दानि जेनेरेल सेक्रेटारि मानिजाथाव खनेन्द्र सारा मास्टार साख्रि मोनदों हाग्रामा महिलारिनि दिनाव बिथाङा थाइसे फैसा होनांदों ना बिनियाव सों नङा होमबा बेनाव थांना सोंहैथां सार बिक्रम दैमारि फंबाया बिदि बुंदों जे नोंथाङाबो हाग्रामा महिलारिनि समाव साख्रि मोननायनो दा नोंथाङा थाइसेफोर फैसा होनांदों नामा बिनियाव सोंहैथां हा एबसुनि सेक्रेटारि बियो दा खनेन्द्र सारा प्रमानखौ बे होगोन थाइसे फैसा बे होनाखै मिथिबाय सोरनिबा दाउ जाहोदोंबो जानो हागौ आं बेखौ मिथिया दिनैनि समाव आं बुङाखै जे खामानिखौ आं मावनांगौ बा आंनि थाखाय आं बुंदों नङा नाथाय एबसुनि एक्स वार्कार्स जायफोरा एबसुआव मावबोनाय बिथांमोनानो मोन्थों बिलासिपारायाव मानो हरदों दिनै डिमाकुसियावनो होन दिनै जोंनि लकेलनि दखान फाहारफोरावहाय मानो बिथांमोना माल सिमेन्टब्लाबो रडब्लाबो दिनै बाहेरानिफ्राय साप्लाइ फैजोबो नाथाय नैबेबायदियाव जोंनि जायगानि ओनसोलनि दखानदारिफोरा बोरैहाय जौगागोन नैबेखौ लानानैहाय मा फोरमायदों बिक्रम दैमारि आदाया गले आं बुंगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो आं बुंबोगासिनो दङ जे जा जायो गावनि फंबायानो जाथों नङा होमबा जा जायो गावनि बिदायानो जाथों गावनि बाय बाहागियानो जाथों होननासो आं दिनै बुंदों दाखालि बावै बुंदों आङो 220टा खामानिखौ 50 करोड़निबो बारा खामानिखौ बिलासिपारानो हरदों नङा होमबा कौटि खामानिफोरखौ दिनै गुवाहाटीनि कन्ट्रेक्टरफोरनो होदों मानो फैसा होनो हायैनि थाखाय नामा नङा होमबा फैसा होनो हायैनि थाखाय होदों ना जोंनि मानसिया मावग्रा गैया मावग्राथ' दङ ना इउपिपिएलआव इमान सेक्रिफाइस खालामनाय मानसिफोर दङ दा जों रायलायो आथिङाव हमनाबाबो खुलुमनाबाबो बिनानै जा होनना जों बुङो आरो जुदि पार्सेन्ट हरनो गैयाबा जों हरगोन ना
बुखौबो बुंबावा जों हरगोन नोङो खामानिखौ आदे खालामनानै ला गैयालै पारसेन्टआ बारा हा नङा होमबा पारसेन्ट बारा बेलेगनिया होयोदां पारसेन्ट बारा नङा होमबा बिनिखायसो कारना मा जानो हागौ हा बेलेगाथ' फैसा गोनां ना नों बिलासिनिफ्राय बिराद क्रर फैसा दोङो गुवाहाटि नगाव मरिगावनि दिल्लीनिफ्राय कौटि कौटि फैसा दोङो बिथांमोना होयो खोमा नङाले मानो होआ गावनि फंबायनो मानो होआखै इमान सेक्रिफाइस खालामबोनाय एबसुनि दैदेनगिरि एक्स एबसुफोर दङ बिसोरनो होब्रा बेखौसो जों लुबैदों ना बिसोर होयोबासो जों सहाय मोनगोन नों सहाय मोनगोन नों बिलासिपारा जोंनियाव मा सहाय खालामनो नों गुवाहाटिनि नगावनि मानसिया जोंनियाव मा सहाय खालामनो आं बेखौसो बुंदों जोंनि मोनसेनियाव हो नांगौबा एसे एनै खामानि मावनानै एसे गाज्रि खामानि जानाया जेबो नङा जाथोना बेलेग मानसिया मानो जाहोबाय थानांगौ आं बेखौसो बुंबाय थादों नङा होमबा बाहेरानि मानो जाबाय थानांगौ आं बेखौसो बुंदों लेबाराबो बाहेरनि मिस्ट्रियाबो बाहेरनि आरो बै मा होनो टाइल्सआबो बाहेरनि बिटिसिनि दखाना मा रखम सोलिनो जोंनि दिमाकुसियावनो जादों बिराद गोदो 13 कौटिनि माबा बानायबाय स्टेडियाम बनायबाय रड दोंसेबो जोंनि दिमाकुसियाव लाया सब बाहेरनि कयल मोनसेबो लाया कुनु मोनसे बिन्दो लेबार कुनु जोंनि दिमाकुसिनि गैया दिमाकुसिनि दखाना मा रखम सोलिगोन बिटिसिनि फैसाखौसो फैसाराथ' आरो बिटिसिनि फाग्ला बेखौनो बुंदों प्रमद बर' सार बिथांखौ बुंदों नोङो नोंनि फंबायखौनो जाहो बिल्डिं लुहो गारि बायहो बास बे जोंनि बिटिसिनि फैसा नङा होमबा बास बिथांमोनहा फैसा जानायनि मोनसे फर्मुला बाहायदों मा सानफ्रोमबो खेला आरो मेला फाटि दिनै बिथांमोनहा फैसाखौ बख' जागासिनो दं आंथ' जोङो जेबो मोनाखै दासिमबो गैया जों जेबो मोनाखै सरकारखौ जोंनो नाङा जोंनो BPF सरकारखौ नांगौ BPF सरकार नांगौ जोंनो 3000 जाय होआ बिनिखौ सोथायखाया दिनै BJP आरो UPPनि जे पबित्र रिस्ता बे MP इलेक्सनावनो बिथांमोनहा फाथिलाय बिसिलायनाय जागोन आं बेखौ दिनै बुंनो हायो रायजो राजाफोरनि सिगाङाव कर्टनि दफाफोरा जेथिव मोनसेबो साक्सेसफुल जाला नङा होमबा फाथैलाय बिसिनाय जासिगोन BJP आरो UPPनि जितु एलायन्स दङ थाबैनो फाथैलाय बिसिनाय जानो थांगासिनो दङ नैबे लकसभा इलेक्सननि उनावनो प्रहलादा मानगोनां प्रहलाद बिथाङा मा बुंदों नैबेनि बागै नोंथांमोना बे क्लिप्सखौ नायोब्ला थारैनो खोथाखौ बुजिना मोनगोन रायजो राजाफोरनि जितु जाख्ल'नाय बबेबा मोनसे VCTCनि आन्डाराव जादों बेफोरबायदि जाथाया नाथाय मानि जाहोनाव बिथांमोना सरकारि न' फैनायनि थाखाय 5000 रां बिनो गोनां जाखो नैबेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे दुंहाव थासारि पृथ्वीराज नारायण देव मेचखौ लानानै गोबां कन्ट्रभारसि जादों जिहेतु पेनेल लिस्टआवहाय बिथांनि नाम मख'जादों आरो बेनि जाहोनाव रायजो राजाफोरनि अजद लोगोसेनो दैदेनगिरिफोरनि नैबे पेनेल लिस्टआव नाम थिसनजानायनि फारसे असान्थि जानायखौ नुनो मोन्दों दावराव दैख्रेब नार्जारी आयं बिथाङाबो नैबेखौ लानानै खेंफोरथि होदों बिथाङा मा फोरमायदों आरो बेथ' समस्या जागोन बेखौ केन्दिडेट होयोब्ला पृथ्वीराज नारायण देवखौ माने BPFआ केन्दिडेट होनो नाङा बे बिराद गिदिर समस्या जागोन आरो बेथ' बर' नंखायाबो आरो बे ट्राइबेलबो नङा दा जिनिसा बाथ्रा साननो गोनाङा बेनो जे BPF बादि एफा गिदिर माने राजनिति हान्जानि जायनाखि MP केन्दिडेटनि फाइनेल लिस्टआव बे फैदों बे सोमोनांथाव जादों बे फैनो नाङामोन दा माबे केपासिटिजों बेसिम सफैखो जों बेखौ बुजिनो हायाखै दा अबयसे राजनिति दलफ्रा गावबा गाव केन्दिडेटखौ गावबा गाव सायख'यो सोर केन्दिडेट जागोन सोर केन्दिडेट जाया दरखास्त' बयबो होनो हायो बयबो होगोन खिन्थु बिदि होननानै जे माबाया मा होनो पृथ्वीराज नारायण देवआ जे बे केन्दिडेटनि एप्लाइ खालामगोन बे आसुरित जादों बेखौ बे खालामनो नाङामोन आरो जाय पृथ्वीराज नारायण देवआ बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारिखौ बेनो केस होदों करापसन खालामदों मादों होननानै BTCनि एगेन्स्टआव केस होदों दा बे हिसाबै बे जुदि केन्दिडेट बिदों बे केन्दिडेट बिनाया जथेस्थ' BPF हान्जानि जायनाखि कर्मिफोर बिसोरनि गोसोखौ हयथ' गाज्रि मोनहोदों गोसोआव मोनसे माने गोसो बायनाय लाबोदों आरो बेल' नङा जाय मानसिफ्रा BPF हान्जानि बाहेरायाव थानाय मानसिफोर दङ बर'फोर एन्टायार बर'फोर गुबुन गुबुन दलनि मानसिफोर बे गुबुन दलनि मानसिफ्राबो दुखु मोनदों बेबायदि सासे मानसिया बोरैहाय जाय ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङि मानसिया बोरैहाय माने मोनसे एफा गिदिर राजनिति दलनि केन्दिडेट माने पेनेल लिस्टआव फैनो हायो बेखौ बयबो दुखु मोनदों दा जोंबो दुखु मोनदों आंबो पार्सनेलि आंबो दुखु मोनदों जों दुखु मोननायखौ फोरमायो बेनि फारसे पृथ्वीराज नारायण देवआ माबायदि फिननाय होखो नैबेखौबो नोंथांमोना खनसे नायफिनबावनो हागोन आरो गोबाङानो नुबाय अब्लाबो आंनि फारसे नैबेनो जे
थारैनो जोंबो सोमोनांदों जे दिनै पृथ्वीराज नारायण देव मेस बायदि बिथां जायनाखि इयुथनि मोनसे इन्सपिरेसन मोजां जागोन होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथाङा जिहेतु इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रामोन नाथाय पृथ्वीराज नारायण देव मेसनि जायगायाव सोरबा गुबुन सोरखौबा होयोब्ला साबसिन जागौमोन नामा दिनै बिथाङा सासे बैसोगोरा सुबुंखौहाय बिथांनि नामखौ लानानै बिथाङा दावराव दावसिसो होननानै बुंनानै असनमान खालामनाय बेफोरबायदि नुथायखौ नुनानै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि सासे इयुथ दिनै जोंनि बिजाथि महरै जोंनि गेजेराव नुजाथि फैनाया हरखाबै बे थारैनो गनायथावना जायाखै आरो गोबाङानो नैबेखौहाय सोंखारिदों आरो आसा खालामदों BPFनि दैदेनगिरि बिथांमोना नैबेखौ फिन खनसे नायबिजिरगोन होननानै सोर जाथावथाव क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय सोर जाथावथाव बिजाथि BPFनिफ्राय नैबेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो दाबाव बेफोरबायदि टपिकनि सायाव आङो माब्लाबाबो रायलाया नाथाय दिनै रायलायनो गोनां जादों बा नोंथांमोननो बेनि बागै फंनैसो बुंनो दं होननानै सानदों गोबां इउटिउबार्सफोर दङ आं मुंखौ लाथ'ला बिथांमोना सोरनिबा लाइफआव मोजां फैनायखौ लुबैदों ना सोरनिबा लाइफआवहाय आरो फिन खनसे गाज्रि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां बा बेफोरबायदि थाबाय थानांगौ होननानै साननाय सनिया कुइन नोंथांमोना थारखौनो खोनादों सनिया कुइननि बागै गोबां मानसिफोरा बायदिसिना कन्टेन्ट लाबोनानैहाय बिथांनि जिथु गोदान बिसिखौ हाबा लानाय बेफोरखौ लानानै माने गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायलायनाय आं सानदों सोरनिबा व्यक्तिगत लाइफखौहाय एसेबां ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायनो गोनां दङ होननानै सानाखै बिथांनि लाइफआव मा जादों मा जायाखै बेनिख्रुइ साबसिन बिथांजोंहाय थोंजोङै सावरायहैलायबासो बुजिनो हागोन गासिबो खोथाखौहाय सा साज्रां ओरैनो सोरनिबा भिडिअ फुटेजफोरखौ लानानै क्लिप्सफोरखौ लानानै सावरायलायबाय थानाय बिथांनि हाबा जानाय जायै बिथांनि न'खराव मा सोमजिदों मा अलखदाव बिथाङा दङ दिनैनि समाव बेफोरखौहाय जोङो गोदाव सोराव आबुल थाबुल खोथाफोरखौ बानसावनानै सावरायलायनानै ओरै थोरै सोलिदोंमोन ओरै थोरै जादों बिथांनि लाइफआव दिनै बेफोरबायदि जानो गोनांमोन बिथाङा बुजियाखैमोन बेफोरखौ जोङो सावरायफ्लेबाय थानो गोनां गैया बे मोनसे एग्जाम्पलबो जाया एक्चुअलि नाथाय जों मोनसे बाख्नायथाव बिथांनि फारसे बुंनो थाङोब्ला बिथाङा दिनै मोनसे साहसि बिमा महरै दिनै नुजाथिदों बेसो मोनसे मोजां एग्जाम्पल बिथाङा सेट खालामदों जे दिनैनि समाव जोङो लाइफआवहाय गोबां अबस्टिकल्स बिदि नुजाबाय थागोन बेजोंहाय बोरै सौसिलांनो हागोन नैबेसो देरसिन बाथ्राया स' नैबेखौहाय बिथाङा रोखा फोरमायबाय जे दिनैनि समाव लाइफ मास्ट ग अन नोंथाङा थाद'नाङा जितु बिथाङा सासे फिसाजोबो दङ जोबोद अनसुलि फिसाजो जोङो दिनै नुदों जोंनि समाजनि गेजेरावहाय गोबां जोंनि बर' लाइमोन हिन्जावसा सिख्लाफोर बेफोरबायदि गोदाव सोराव जानानैहाय जिउ खोमाना लानाय बा हरखाबै बिसि थासेयावबो गारनानै खारनाय नाथाय दिनैनि समाव बिथाङा मोनसे राइट डिसिसन लादों जे लाइफआवहाय बोरैहाय सोरनि सहाय नांगौ हाजबेन्ड महरै दिनै जाय बिथाङा बिथांजोंहाय जिउ खुंलांनायनि जिखुनु लामाखौ बिथाङा नुहुरासैब्ला बिथाङा दिनैनि समाव गुबुन सासे गोदान गावजों बिसि महरै बिथांजों लोगोसे थांफानायनि बा मारा दैखादों बिथांमोनासो बेखौ मोजाङै मोनथिसिगोन नाथाय बे मोनसे मोजां जे सासे फेमिलि गोनां बिमाखौहाय सासे सुबुङा नै बेफोरबायदि जाय बिथांनि दा बर्तमाननि बिसि बेयो जे बेखौ बोजबनानै लादों बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा बेफोरबायदि सुबुं जोंनि गेजेराव दिनै जोङो गोबां खम नुनो मोनो आरो बे मोनसे मोजां एग्जाम्पल नाथाय जोङो बेखौनो आसा खालामदों आंनि फारसे आंनि चेनेलनि थ्रुयै बिथांमोननि जितु गोदान जुलि जानायखौहाय अरायसम बेफोरबायदिनो रंजा बाजायै खुसियै सुखु दुखुनि गेजेरजोंब्लाबो ज'है जिउ खुंलांबाय थागोन होननानै आंनि फारसे नैबेखिनि आर'ज गाबनाय थाबाय आरो मिजिं थिदों जे बिथांमोननि लाइफआ इयुननि समावहाय मोजां जागोन आरो साबसिन हामसिन जागोन होननानै आं दिनैनि माखासे आपडेट्सफोरा नैबेसेनोसै नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां होनो होननानै सानदों दिनै नोंथांमोननो डेसक्रिप्शन लिंकआवहाय आंनि WhatsApp नाम्बार नोंथांमोननो होनो थांगासिनो दं नोंथांमोना जाहाथे गावनि ओनसोलनि बायदिसिना भिडिअ क्लिप्सफोर बा मेसेजफोर फोरमायहरनो दङब्ला आंजों डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानैहाय नोंथांमोना WhatsAppनि थ्रुयै सावरायलायनो हागोन आरो नोंथांमोननि ओनसोलाव माबाफोर खौरां फोसावनो दङब्ला आङो आंनि चेनेलनि दारै नोंथांमोननि मेसेजखौहाय फोसावनायनि खाबुखौ नोंथांमोननो दिनै डेसक्रिप्शन लिंकआव आंनि WhatsApp नाम्बारखौ होना दोनबाय आसा खालामदों नोंथांमोना मोजां मेसेज मोजां खौरांखौहाय आंनिसिम शेयार खालामहरगोन होननानै स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइम टिल देन स्टे टिउन बाय बाय